हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गामियारि ब्लगाव बयखौबो बरायनाय जाबाय। दायो जोङो माने मैगं खानो थांनो नागिरदों आरोना, थाराय मैगं होनो, बेखायनो जोङो लायनो थांदों जमानो। ओमफ्राय बिदिनो मादै आयं बिदिनो दङ आरोना, ओमफ्राय जोङो जमायै मैगं लानो थांबाय। बेयावनो आङो भिडिअखौ लानाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दे। थैखायोबो ओइनै गुफुर गुफुर नुलायबाय मुलि होदों आरो ना गाइस मोननायावहाय। ओइनै गिदिरथार, ओइनै रुजुनि खाथियाव गिदिरथार गिदिरानो दङ। मा रुजुलाय जों मा लायनो थांनो नागिरदों दे जों थाराय दानि थांगासिनो जोङो। औ बासिनो इदै अन्थाइ बारि बारि हानजासेखा जि गोबांखा। मोनफैबाय जोङो मैगं बागानाव बै गोजौ गोजौआवनो गैयानो माथो, मोनगोना मोना मिथिला आरोना, बेखार फैगोन फैनाय बायदि मोनबाय आं। खोदावनोसैल' जों बै बागानाव ना मा होनो बिनानाव? औ गाइस मोनफैबाय जोङो नै थाराय बागानावहाय। बाब गोसारलाजोब्बायानो, माने मोनगोना मोना मिथिया आरोना, सावनानै होबासो एसे आराम आराम खिलियो नालाय। ओमफ्राय खिलि गोदानासो मोजां जायोनो, ओमफ्राय बेखौनो नागिरदों आरो। नै दानजोब्बाय जोंना थारायखौ। र' खाथियाव थांनानै देखायहैनां, सिखालायनां, आंबो दाननायनि आरोना। होख्लाय रुनजु र' इनोमोन नामा बे खोन्थारा? नै नामा थाराय नामा थाराय आरोना, बेखौनो जायो आरोना। दङ बांद्राय थे नै माखासे थाबाय आरोना, थारायानो गैयानो माथो। गैया दाबो मोनसेबो मोनाखै आं थारायखौनो। नै थारायानो बेफोराव सावनानै होबा आराम खिलियोना, ओमफ्राय सावना होदोंमोन, ओमफ्राय बावाखैनो सावनानै होनायानो, ओंखायनो खिलिनायानो गैया आरोना, गोरलै गोरलै खिलिनायानो। बेथिं नायफैदोंमोन गैयानो माथो। मोनलाङोन ना मोनलांलाथाय। नै जोंना थाराया, नै जों जाहारबारियाव थाराय ओंख्रि नागिरदों माजों जागोन नों खोन्थाद' एसे। आंहाथ' दाउआनोसै दाउजों बरिया गोजावजों जाखायोना। जानोबा गाबोन फुङाव फै। केमेरायाव नायना होनब्रा जानोबा गाबोन फुङाव फै, बरिया गोथाव संना दोनगोन आं। अके। नै आंहा टमेट'जों जागोन। नै इयाव मोनैनि अबावबा थांनो लिंबावदों। नै दाना जों बेलेग जायगायाव ओंखारलांनायसैलाय, थाबायलांबावनायसै। हेल' गाइस, माने इयाव मोनासै जोङो थारायखौहाय। एफा नागिरबाय ओरैजाय नागिरलाबायजोब्बाय आरोना जोङो, ओमफ्राय मोनासै। दा जोङो बेलेग जायगायावसो थांफिननांसिगोन, बिराद लस फैबाय। दा जों बेलेगावहाय नागिरहैनो नागिरबाय, बिराद खस्थ' फैगारबाय ओरैनो हाग्रा बारियाव। नै थाराय बे जाजाया खामानि गैया, बे बोरायबायना। गोरलै मदद खिलिनायखौ जायो आरोना, इयावसो थायो। ओंखायनो फैफिनबाय बिनिफ्राय, बे जायगानिफ्राय। फैदो बेथिं थांफिनसिगोन, बेथिं अबाव मोनबावगोनथाय मिथिला। बेनो हाबख'ना दानहैलाबायजोब्बाय। दङ फै माबा माबि खेबलागासिनो दङ। मोनबाय लागाव दासो मोनफैदों इयावसो एसे माबासो दंसोयो। दानखांबाय आरोना गाइसमोन जोङो। दायो न' फारसे आगान सुरनोसै। देलाय मोनबाय एसे। नै बेनो आरो बेनो माखासेया सिगां थांग्रोबायानो, बेसेबां मोनखोथाय। औ मेंसोबायना, मेंबायथ' आरो ओरै नायनानै बुं।
जा खस्थ' दानबाय जों आयौ अबस्था गैला मानसिफ्रानो हांगार नांला नांजोब्बाय जा बेखौनो खस्थ' मोननो साननानै जों भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय